रायजोफोर आंखौ माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहर। भुटानाव बेरायहैनो नागिरदों लोगोफोर। माबायदि आं जोबोद गिबावसैमोन। जेबो गिनाङा, रावखौबो जेबो गिनाङा, खिथाहर थादों लोगोफोर। It's been a while, it's been a while, but I'm coming out of this. And I never thought I would fall in love with someone just like you. Ain't nobody. Hello guys, logofer. लोगोफोर जोबोद मोजां नुदों जायगाखौ खुलुमनाय